ऑनरेबल गवर्नर ऑफ असम देवी और सज्जनों, हमारा मुख्य अतिथि हिज एक्सीलेंसी स्टुडेन्टफोर बिसोरो मा खालामगोन? आं बेयाव मेथाइफोर लागोन सारनो होगोन आलासिनो। अब्ला लोगोफोर भिडिअखौ आङो जागायनि नैबे फार्स्ट गेटनिफ्रायनो। दा नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव नुदों गेटखौहाय, जिहेतु बेयाव आसामनि गभर्नर फैगासिनो दं दिनैहाय बे नर्थ इस्ट मिलिटारि स्कुलनि गोदान बिल्डिंखौहाय बेखेवगोन। नैबो नोंथांमोना नुगोन श्री लक्ष्मण प्रसाद आचार्य, जायहा जोंनि आसामनि गभर्नर। बेनिफ्राय ओरै थांबाय थालानो मोनसिगोन बे बिजनि सारागाव होननाय गामियावहाय। ओमफ्राय गभर्नर फैगोनखाय फुरा फुल डिउटि दं आरो सारमोनाबो ओरैबो लामा लामा गासिबो आसाम पुलिस डिउटि, रड डिउटि ना सारमोना फुरा माने डिउटियाव दङ। अब्ला थांबाय थानाय लोगोफोर नायदो दिनैनि भिडिअखौ, मोजां इनफरमेसन आं नोंथांमोननो होनो नाजागोन। अब्ला लोगोफोर थांगासिनो दङ, लामायाथ' बेबायदिनो, लामाया मोजाङानोसै बेलाय। अब्ला लोगोफोर आङो मोनफैबाय जायगायाव, ओमफ्राय नैबेनो नै स्कुलनि मेन गेट, बिराद साजायनाय दिनै जिहेतु गिदिर हाबाफारि। दा गेटआव फैबाय, सफैबाय, अखा एसे थाइफ्रिबाय नै मा होला। दा बेयावनो जागायगोन, नैबे गेट नालाय आं उल्था मोखांनिफ्राय खेबदों नै। बेवहाय गासिबो रेडि, उनावबो रेडि, आसाम पुलिसनिफ्राय टिम गेलेगोन, माखासे ड्रिल खालामगोन आरो रेडि। बेयाव आलासिखौ गसंहोनानै मान बावनाय एबा अनारिं खालामनाय नैबे जायगायाव जागोन नै लोगोफोर। बै नोंथांमोन नुहुरनाय गोदान बिल्डिं, बे बिल्डिंआनो जाहैबाय एकाडेमिक बिल्डिं नैबे नर्थ इस्ट मिलिटारि स्कुलनि। बेखौनो दिनै बेखेवगोन। जाय नोंथांमोना नैबे नर्थ इस्ट मिलिटारि स्कुल बिजनियाव एडमिसन लानो गोसो, नैबे 2025 बोसोरनि डिसेम्बर दानावहाय एडमिसना अपेन जागोन फ्रम क्लास 5 टु क्लास 9, बेनिफ्राय क्लास 11आव एडमिसनखौ लानो हागोन। बिदिनो स्टुडेन्टफ्राबो बिसोर जाबाय बेयावनि स्टुडेन्टफोरा नै स्टुडेन्टफोर, बिसोरो मा खालामगोन दिनैलाय? आं बेयाव मेथाइफोर लागोन सारनो होगोन आलासिनो, मेथाइफोर लानानै गथायगोन आरो बैयाव थानानै। बिसोर बेयावनि स्टुडेन्टफोर दे नै माबायदि नुदों नै नायदो बेलाय। नै बेखौनो गथायगोन ना नै बेलाय। मानगोनां आलासिखौ बरायनो थाखाय नेगासिनो दं बेवहाय स्कुल कमिटि आरो माखासे अफिसारफोर। बे समाव गाहाय आलासिया मोनहां जानायावनो बिथांमोननि बे माखासे पारफरमेन्सआ जागायो। अब्ला मानगोनां आलासि गभर्नर बिथाङा सौफैबाय। दा नायदो नै बिथांनि गारि सिगाङावहाय नै बेबायदि प्लेट थायो नै। दा बेवहाय बिथांखौ ओंखारहोनानै बरायनानै लांसिगोन बेनिफ्राय। सम्मानगत निरीक्षण के लिए हाजिर है। सम्मानगत विसर्जन। बे समाव अनारिं एबा मान बावखांनायनि माखासे हाबाफारिनि उनाव दा बे समाव थाबायलांगासिनो दङ बे गोदान बिल्डिंनि फारसे, जाय बिल्डिंखौ मानगोनां गभर्नर बिथाङा दिनै गावनि आखाइजों बेखेवनानै एबा इनागुरेट खालामनानै होलांगोन।
बे समाव मोनसे क्लासरुमखौ नायहैबावनो थाखाय बिथांखौ लानानै थांगासिनो दङ बे क्लासरुम फारसे। Next conference. स' लोगोफोर क्लासरुमा बेनो नै बेयो जास्ट मोनसे क्लासरुम गुबुन क्लासरुमफ्राबो बेबायदिनो जेरावहाय माने डिजिटेल बोर्ड गोनां। बे समावहाय गाहाय आलासि बिथांखौ लानानै थांगासिनो दं स्टेज फारसे। दा जोङो स्टेज प्रग्रामखौ एसे नायनानै लानि स्टुडेन्टसफोरनि पारफरमेन्सफोरखौबो जोङो बेयाव नुनो मोनगोन। बेवहाय जों नुनो मोनबाय नैबे नर्थ इस्ट मिलिटारि स्कुलनिनो स्टुडेन्टसफोर एबा छात्रफोर। दा बिथांमोना मेथाइ खनगोन माखासे पारफरमेन्स खालामगोन नोंथांमोना नायनो हागोन। ओरैबो दङ फारसे नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय माने डिफरेन्ट कालचारफोरनि गुबुन गुबुन हारिफोरनि कालचारजोंहाय गाननानै थानाय सेंग्राफोर एबा स्टुडेन्टसफोर। बे समावहाय जौसाङाव गाखोबोबाय मानगोनां गाहाय आलासि आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन आलासिफोर। बे समाव गाहाय आलासि आरो गुबुन गुबुन आलासिफोरखौ बिथांमोना बरायगोन एबा मान बावगोन। I request the audience to please join us with a round of applause. Dr. Ratan Kumar Roy, Honorable Working President of Northeast Military School, to felicitate the Honorable Deputy Speaker of BTR, Assam. Dr. Robiram Owari, I call upon Sri. Now, I would like to call upon Dr. Biraskiri Bosumatari, Honorable Vice President of Northeast Military School, to come forward. Present here and our Shraddha rise. On behalf of NAMS, first and foremost, I would like to extend my deepest and sincerest gratitude to His Excellency Sri Lakshman Prasad Acharya-ji, Honorable Governor of Assam, for gracing us with his presence at his auspicious event and his limitless generosity and support towards building the foundation of the very school ground that we stand on. बे प्रग्रामावनो गोबां मानसिफोर बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों। बेवहाय गथ'फोरनि गार्जेनफोर, साखाथिनि दैदेनगिरिफोर, इन्टेलेक्चुवेल्सफोर बेबायदिनो गोबां खाथि खालानि सुबुंफोरा बे प्रग्रामखौ बाहागो लाफैदों। Warm welcome and heartiest greetings to all of you. Northeast Military School ইতিহাস ক'বলৈ গ'লে প্ৰথমতে মনত পৰে সেই বিশেষ দিনটো যিদিনা তৎকালীন বিধায়ক শ্ৰী কমল সিং নাৰ্জাৰী, শ্ৰী অনুপম সরকার विद्यारूपेण संस्कृतां नमस्तस्यै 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 नमो नमः। आप सबको नमस्कार।
नॉर्थ ईस्ट मिलिट्री स्कूल बिजनी के नवनिर्मित भवन के उद्घाटन के अवसर पर बीटीआर के माननीय कार्यकारी सदस्य श्री धनंजय बसुमतारी जी, बिजनी विधानसभा क्षेत्र के माननीय विधायक श्री अजय कुमार राय जी, बीटीआर विधानसभा के उपाध्यक्ष श्री अभिराम महानायक जी, नॉर्थ ईस्ट मिलिट्री स्कूल के अध्यक्ष श्री कमल सिंह, माननीय श्री उल्लास कुलकर्णी जी, सम्मानित अतिथिगण, समर्पित शिक्षकगण, मेरे प्यारे विद्यार्थियों, उनके अभिभावक, माता पिता, मीडिया के मित्रों, देवी और सज्जनों, स्कूल के इस नए शैक्षणिक भवन के उद्घाटन के अवसर पर मैं आप सबको बहुत बहुत बधाई देता हूं और शुभकामनाएं देता हूं। किसी भी देश का भविष्य उसके युवाओं पर निर्भर करता है। फ्यूचर ऑफ ए नेशन डिपेंड अपॉन इट्स स्टूडेंट्स। बाहर अनुभव आधारित शिक्षण प्रशिक्षण को बल देने वाली पद्धति को विकसित करें। विद्यार्थियों में शिक्षा के प्रति रुचि पैदा करने के लिए विषय वस्तु को उनके दैनंदिन जीवन से जोड़ने की आवश्यकता है। एक संक्षिप्त भूमिका मेरे सामने आई। मैं बधाई देना चाहता हूँ इस सोच को ले आने वाले लोगों को। कई बार ऐसा हुआ है कि हमारी शिक्षा कैसी होनी चाहिए, हम केवल शिक्षा हमारे ज्ञान प्राप्त केवल अक्षर बोध का हो जाए, यह शिक्षा अधूरी है। हमारी शिक्षा में जब तक संस्कार न आए, राष्ट्रभक्ति का भाव न जगे और यह देश हमारा है, यह धरती अपनी है, यह देश हमारा है, यह जननी अपनी है, जब तक हम भाव नहीं पैदा कर सके तो ऐसी शिक्षा अधूरी है। समाज के प्रति क्या जिम्मेवारी है, हमारा अपने गौरवशाली इतिहास के प्रति क्या जिम्मेवारी है। अगर हमने इस शिक्षा में, अपनी शिक्षा में अगर इस बात को नहीं हासिल किया तो हमारी शिक्षा अधूरी है। समाज, संस्कृति, परंपरा, मूल्य, भाषा और जिसके कारण हम कभी विश्व गुरु देश के दुनिया के हुआ करते थे। I on behalf of the names, thanks to our former Secretary of Revenue Department, Narendra Basumutari, and nation builder, our well-wisher. बे समाव गासै हाबाफारिया जोबनायनि उनाव मानगोनां आलासिया थांफिनसिगोन। दा बे समावहाय जोबथा रायज्लायस्रादों स्कुल कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोन आरो माखासे सुबुंफोरा। दा नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनो हागोन, लाइक खालामनो हागोन, शेयार खालामनो हागोन गोसो गुदुंफ्रा। जोबनायाव आरोबाव इम्पर्टेन्ट मिथिहोनाय बेनो जादों लोगोफोर, जाय नोंथांमोना गाव गावनि गथ'खौ बेयाव एडमिशन होनो गोसो जादों, एडमिशनखौ लाफैनो हागोन। नैबे बोसोर 2025नि डिसेम्बर दानावहाय एडमिशनखौ स्टार्ट खालामगोन होननानै बुंदों। दा बेनिखायनो जाय नोंथांमोना एडमिशन होफैनो गोसोआव लादो। आरो बेवहाय मा थाखोनिफ्राय एडमिशन लानो हायो होनोब्ला बेवहाय क्लास 5 निफ्रायनो नेक्स्ट सेसननिफ्राय एडमिशन लागोन होननानै बुंदों। बेनिफ्राय क्लास 5, क्लास 6, क्लास 7, क्लास 8, क्लास 9 सिम एडमिशन लानो हागोन। आरो बेजों लोगोसे हायर सेकेन्डारियावहाय मेट्रिक पास खालामनायनि उनाव क्लास 11आवबो एबा ओइचएस फार्स्ट इयारावबो एडमिशनखौ लाफैनो हागोन। बे समाव गाहाय आलासि मानगोनां गभर्नर अफ आसाम बिथांखौहाय जोबथा मान बावनानैहाय बिदाय होनाय जाबाय नैबे नर्थ इस्ट मिलिटारि स्कुल बिजनीनिफ्राय। स' नैबेनो जाबाय नै लोगोफोर गोदानै बेखेवजानाय एकाडेमिक बिल्डिं माने क्लासफोरा एबारहाय बेवहाय जासिगोन आरो नै। दा प्रग्राम जोबनानै मोजाङै खेबना दिन्थिबावबाय नोंथांमोनहाय।